प्रमोद बड़ो सार UPPL सरकारे मोर घर अवस्था एकदम बेया आइছিল মোক ই-ৰিক্সা খান দি ঘৰত বহুত ভাল কাম কৰিলে আৰু যাতে বহুতকো আগুৱাই নিবনুৱা সংস্থাপন যাতে আৰু ভাল কৰে ছাৰক বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ ভাড়া মাৰি অলপ চলপ পইচা হৈছোঁ ঘৰটো চলাব পাৰি আছোঁ আৰু এইখিনি আৰু नैबे गारिखौ आं थांनाय मा तारिख जाखो रबिबार सप्ताह मोनसे जाबाय बिथां प्रमोद सारा होदो जोंनि UPPL माबानिफ्राय सलायनो हायै मानसिफोरनो होयोब्ला आंहाबो गथ' सानै दङ फरायनाय आरो बहुत माने टानाव सोलिबाय थादोंमोन हायोबा आं बहुतखिनि मोजां मोनबाय आरो नै गारिखौ सलायनानै आं गथ'खौ फरायहोनो हागोन नंदों आरो जिहेतु 2 बोसोर जाबाय दा लकडाउनाव बहुत मानसिया गोदाव सोराव जादों बाहेराव थांगोन होनबाबो थांनो हायाखै बहुत मानसियानो जे रावनियावबो दा थाखा फैसा बिबाबो 10 थाखा फैसा बिबाबो होनो हायै जादों बिखेखै जोंनि तामुलपुराव आं नुनो मोनदों आरो जोंहा गुबुन खामानि बिदि गैया आरो नैबे गारिखौनो सलायनानै आं सोलिनो हागोन नंदों आरो एसे सलायनो हायोब्लाबो आं न'खराव बहुत खुसि होनो हागोन आरो जोबथानायाव नै UPPL आरो प्रमोद बर' सारनिफ्राय बहुत बहुत धन्यबाद थाबाय आरो आं बहुतखिनि माने सरकारखौ मोजां सलायलांगोन होननानै आं आसा खालामो